वेलकाम टू जान्था फाग्ला इउटुब चेनेल आदैमोन बयखौ बरायहरलायनाय थालायबाय आरो ना मानो होननानै बुङोब्ला जोंहा दिनै मामोनलाय ओंखाम दौनाय नैबे ब्रादारनि आरो ना बे बिब' जाखायो आहाबो ओमफ्राय नैबे ओंखाम दौगोन बिमाया बेनो नालाय बिमाय असेया ओमफ्राय जों दा आरो ना नैबे ओंखाम दौनायाव एनसिबिलियाव ओंखाम दौहैनो नागिरदों आरो ना सासे बिमाय बिदिखौ मा होनोमोनलाय आब'नि फिसाला आरो ना बेखौ मामा जायो बेखौ ओमफ्राय मामायखौ ओंखाम दौहैगोन आरो ना नैबे ब्रादारा दा आं साइडआव थाफाग्रा औ आदा ओमफ्राय अबेयाव आदा अबेयाव औ नै दे नायलांबाय थादों आरो ना भिडिअखौ आदैमोन ओंखाम दौहैसै नङा माबायदि दौगोन नों ओंखामखौ दा भिडिअआव नायदो आदैमोन माबायदि दौवो ओंखामखौ साइकेलजों खाथियावनो खासै आरो ना एनसिबिलियावनो बैयावनो एनसिबिलियावनोखा जों साइकेलजों थांसै दिनै गारिखौबो लाजाया मानो होनना बुङोबा अखा सारसनजोबो बिदियाव आरो नै दिनैथ' अखा हाबावनाय आरो मोनसे जारला खोथा जालायबाय आरो ना आदैमोन जोंनि गामियाव कारेन्ट ट्रेन्सफर्माया दाख्लैसो लायदों आरो जालालाय जाहैदों उखुन्दै खुलाजोबलायबाय गोदौजोबलायबाय जाहैदों नै कारेन्ट ट्रेन्सफर्माया र' आं देखायगोन आदैमोन मा जाबाय थायो बे सारअन्थाइया मानो गावलाबाय थायो फाग्लासो बिराद जारला खालामना होबाय थायो आरो ना बे बुस्थुआ जोंनि गामियाव आरो ना बे टावाराबो जाला नेटाबो जालालाय एयारटेलाथ' डेटखा ओरैनो खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो जालालायनो नामा ट्रेन्सफर्माया ट्रेन्सफर्माया जालालायनो ट्रेन्सफर्माया बेरफुलायबायलायनो आदैमोन दाख्लैसो लानानै फैदों ट्रेन्सफर्माखौ नै बे मोनसे दाख्लैसो गाज्रि जादों आरो ना बे ट्रेन्सफर्माया आरो नै ग्रं ग्रं होनलायनाय औ बेरेलानो जजोब्बायना मोनसे खाथियाव थानाया थाजाया थाव होबांगौलै बेरफुहांसो आरो बैबो जालालै आरो ना सालजार लाबोखाबाय आरो ना दिनै बेयाव मोनसै आय देखायबावबाय आय फाइनालि गाखोबाय आरो ना जों साइकेलाव आदैमोनथ' उइलि होना गोलैसैलाय नामा आयौ गोग्लैया उइलि गादे ओइ जाम्बा बोखा फाग्ला बे दाख्लै बास्केट टेस्टखौ बायला जोबदों बियो एनसिबिलि लागाव गादो आरो सिगाङावलाय देन्जार हमथानांगौ जायो बेराद बार बारबाय सादोब्रा एसे मोजां थाव सोलांनांगोन बैयाव बुंखायो आरो समाव थावा बांद्राय बुरजा गैया थाव सोलांनांगोन जों फुल देखायदों ओइ बे ओरैनोखा फुल देखायबाय थाखायो बिदिनो माबाया गाज्रि जाबाय आंना मिटार बक्सआ फुल देखायो बिदिनो मानो होननानै बुङोबा जोंहा गारि थाव सोलांनांगौ नै नैबेनि गैया दा नङाबा थांलाय फैलाय जानाय नङा बे लामा ससेयावनो आस' फान्दासो जारबो हागौ आरो ना आसम बियो आसम माजों दावदैजों आसम एबारसो फार्स्ट टाइम खाना नों ओंखाम दौनाया ना बिब'आबो सासेल'खा नालाय एबार फार्स्ट टाइम ओंखाम दौसै आरो ना बैयाव बुद ओंखारनोलै आदैमोन नै जोंनि बैयाव फट' खेबजानाया मोनसेबो गैबावाना रेस्टर होनानै मानो मबाइलखौ रेस्टर होगोन ना फट'खौ सोग्रा गारा गावनि उल सोनो लाखिबाय मालिका बेबा आंखौ मोनथिगोन ना मोनथिया जय शिव समाव बोलायना फास सोर बाबा खान्थाखौ र' खान्था गिदावनि र' साइकेल आथिं रुबायनो गोनो गाहायद्राय ना होनदों नामा बिदिनो नों मोसौखौ गाहोनो नागिरदोंब्रा आथिंखौ कान्चा आगै सना नोलै गाबा आगै सना बैयाव बुर ओंखारनो आदैमोन बैयाव बुर बेयाव बुर ओंखारनो एथमसो गावनांगौ जाबाय थायो आरो ना नै बाजार मोनफैबाय जों दा थाव सोनो नागिरबाय आरो ना फाइनालि थाव सोनोसै नामा बेबा आंखौ बेबा सैगोन ना सैया बेबा आंखौ बियो अनगोन ना अना थ' मोनथिला लाइभ होदों नै फाइनालि जों दा गारि थाव सोनोसै बबेयाव सोनो माया नोंलाय नैबेसो दे लायदो 50 थाखानि सोनोसै आरो ना गारि थाव सोनो नागिरबाय जों
लेफ्टखौ बेयावनो गारिखौ थाव सोनोसै आरो ना जों गारि थाव सोनोसै हगारथ'वाखै आं दामाने दे आय' थाव सोग्रो गेरेजाव सोबाय नालाय जों दा आगैस'ना आगैस'ना आं मा खालामबावनो माबायाव नोजलाव खालामाथ' हाबख'वा आगैस'ना आं मा खालामनो जासिगोन सेरनाय आं अभार द्राय सुजाया जाबाय खनसे बावले जाबाय थावा सोखांबाय आरो ना जों फाइनालि दा एरलांसै ओंखाम दौनो आसाम बाजार रादै मोनबाय जोंनि अमा फानग्रा दाउ बयलार फानग्रा बुङा आयौ सिख्लाफोर मिनिहरलायनो हारसा सिख्लाफोरसो एबार खारबायना मोजां खारो थाव गैयाबाथाय थाबथा जायो अमा बाजार आरो ना थाव गैयाबाथाय थाबथा जायोलै आदै नैबे गारिया जोंना ओंखायनो दा जिखुनु जाया मा खालामनो उफाय गैया थावखौथ' सोबाय नै दा थाव सोनानै एसे खारस्लोबलायथारदों हासुदै मोनामजोबबाय आरो ना नैबावनो हासुयोबा बेबा आंखौ बेबा अनगोन ना अना बेबा आंखौ बिनै मोजां मोनगोन ना मोना आंथ' मोनथिला फेंसोबाय ayo asal lagi bundu hello guys welcome to my new vlog kan nama aday men ini jeng hadang lai bay aday men ang gede school korai rearna ni bini nih nextnya dia kayak siang ni bukan sampai dah biau biku kalambai sampai dah nih aday men ni bini arna roh lagi tuh गियार aku malah. Ini benar nari mendang nih bis sekolah hab menggede nih friend. Biawnya hab nani mitri pas sabai. Arna berat muzang menang bezing nih sekolah arna. Berat standar kas singaw tuh buri aja. Nar singaw arna. Jingni sekolah singaw buri aja standar aja. Nari bisbar bagan dah thalang nih sinari men. Nuwa baru dekai kuna malah bar dekai pisun arna. Bezing nih sekolah buri aja standar sekolah ari men. Bizung nih. Nih ada menang biawna habman sekolah Alari High School Laulonga biawna habman arna no smoking oke mabayaw karpinjolo gaklay malay hone leka furai ini जोंनि स्कुलाव मोन आरोना आदै बे जान्दा फाग्लाया बेयावनो हाबफैदोंमोन आदैमोन बे स्कुलावनो हाबदोंमोन आरोना दा गलांबाय बिनिफ्राय गलांनानै नै दा कलेज फरायनो मोनबाय दैनोबार आंनि स्कुल आरोना आलारि हाइ स्कुल लावदंगा ओमफ्राय नै जों दा मोनफैबाय आरोना माबाखौनो मोनखानोसै मा होनोमोनलाय जों ओंखाम दंनाया बैयाव ससे थांबानो मोनबाय आरोना खाथि आरोना एनसिबिलि गामियावनो आदैमोन भिडिअखौ नायलांबाय थादो एनसिबिलि गामि बियो नाय बरिया एनसिबिलि गामियाबो गामि एरिया बेयाव हारसा बर' गैया आरोना मिक्स गैया जोंना खालि बर'ल' दं बेयाव बे गामियाव बर'ल' आरोना बे जोंनि रायजो समाया फाइनालि गाइस मोन सफैबाय आरोना जों दा मेन न'आवनो आरोना ओंखाम संग्रा न'आवनो आयाव मालाय मा मोखो ओंखारदों लाजिबावबाय बिरखां सफैबाय आदैमोन जों सफैबाय हाब्रुजो लामायाबो जिनो आसु
Birkang. Birkang. Sopaibai. Ada yang sopaibai. Mo장 flash. Mo장 flash di national ko bane. Gusam ini. Gusam don dara. Ma bi jim khane. Khana lida. Puro majalah. Awas na. Pide. Masih sulit. Minggu depan, kalah. Cycle salah beri, puro majalah. Zawayarna na dusina na. Malay guna kerja mau orang. Salah puro mah. Kapai sih, kiri kapai, macam ke? Macam ke? Kapladeng, salah. Kapladeng. Nerbai, pecinta. Oh. Jada. Sauli orang cuma itu. Ayah. Jada. Ulun dulu. Lelah. Dia gugus sekali enggak kita Bener, angin siung ni jajan aman kau dia apa dia? Apa yang kau siap? Dia tahu ra, dia tahu. Kamu dah siap kenal tak? Boleh zoom mah boleh swing boleh gina. Siapa kadang kena lagi. Kau ni bawa bayar ni. Lagi jauh ni bawa. Sekarang jalan tu. Coba lama. Saya kasih lo macam mana? Kum lapan lapan ni ikut. Kalau bisa kulawan, sini kulawan. Iskurang laban lagi gedung ni apa? Gurasa. Ini bau ni bagus kan dah? Bau ni bagus saya nak. Lihat dah pernah tak kan? Kata kolam tak ada. Kata kolam. Jangan berhan kolam. Ayah nari mohon dikaya. Ayah apa jenis? Ini nari jus sana tu. Di mana? Kan sanan ni deh. Oh, betul. Jalan ini mana? Jauh dah.
미잖아. 이래. 자탁시 뭔가. 이게 사월에 가족 되나 봐. 야네 이 방금 그 만 này cứ làm gì Pida pida. mà cô đang rồi không một số đồ hay về thì ra đây một câu bây giờ này cái bút chuột thôi 가이시 마 고자유. Aku senang beli. Aku senang beli ini. bia bia bia. Đây. Chị chị Đây đây. này là thiên về ngài rồi ơi, bên là. không nhưng mà bạn cô thì sẽ biết thời gian được 에이, 네. này. 가타. mình chỉ làm cái mình không thể được 내가 다 không chứ chán cái này 자 근다 저 자이네 마예 đang thật quan trọng vậy 자이네 자야 anh cứ nói đùn đó Ông đưa được, ông để. không ngay vậy chứ Masa ke sundung noi. anh này này bé xin 이거 đi 나 cũng khát chú khẻ xí để chi 네 야자 này ăn máu này này đi đo không lòng quá sợ này đi chơi không sợ này bé vậy không có hàng hay đi ra vậy đi ra vậy đâu tặng mày thằng cái xí ra cái này thì mày qua tùng này đi lại hà tao mày không tao người ta hà đang đang điện vậy câu chú và một mình sẽ sử dụng xí chân đá cái này để 자야 가라 không này à không này à ui cái phụ giá này ngay về thả khay nhờ Kau nu jatak kendang. cái phụ giá thắt xin được hay sao vậy đi silo bằng cái xin lại phân ra đi chơi lo xa lắm 플레이 아주다 Jadi, mama ada mai. 부자다도 탔다 심해 được đấy mà này không có này à không có lo 자 lúc bây giờ cái bài mà 자 nếu thì đây mà có cái lao bây giờ 치브는 이제 한 번씩 동상 리고 가는 거 잘래 nhưng à đừng nói gì 이게 한국 집에 네 여보 라오르 준비해 दिनैनि भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो थाब गावसिला हरजोबदो Ang malay ma bumbra da. आं मालाय मा बुंनो रोंबावोब्रा आं दा बिराद गय जानानै फैदोंमोन मेग्रेमनाया जाला खुगा जाहाबजोब्बाय दे होमबा आरायमान Hello guys, arna dinina bidua biong sarna dini biong finishing kalamsai. Moजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोना माबाखौ गावसिला जोबनानै आरोना थापाथाप ब्रां आं एक्सुअलि दा सानाय बायदि सासला जोबना होदो आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा